Abi, Lumbai. Lumbai. Juthai. खुलुमबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअ खोनाय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्रायहाय नै दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय जोङो डेट एनिभार्सारि माने थांगासिनो दं आरो माबायाव एकदम गोजानाव आरो हाग्रा सिङावहाय दिनैसो फार्स्ट टाइम थांदों। ओमफ्राय नै आं दा दरम नालायाव हाबग्रोदों आरो ना बिस्रा फुजारि लेंहरदों दरम नालानिफ्राय। ओमफ्राय फुजारिजों ज' थांसिगोन आरो नै जों दा मोनफैबाय दरम नाला सिङावहाय। बेवहाय माने फिल्ड बायदि मोनसे दं आरो ना बे फिल्ड बायदि जायगायावहाय मोनसे कालि मन्दिर दं आरो ना बेवहायनो जोङो माने नेगासिनो दं आरो बे फुजारि बाबाखौ। ओमफ्राय बोराया ओंखारगासिनो दङ बेयाव बे बाबायानो माने फुजा खालामो आरो बे कालि मन्दिराव। ओमफ्राय कालि फुजायाव बिराद गिदिर फुजा जायोनो आरोना बेयाव बे बाबाया खोन्थादों आरो जोंनो। ओमफ्राय बे बाबाया दाबो ओंखारबोआखै आरो ना। ओमफ्राय जों थांगासिनो दं दा। जोङो माने बाबाखौ अट' थिखोना लानानै फैबाय आरो ओमफ्राय नै दा जोङो बे जोंनि दिपुनि LIC अफिस खाथियाव माने माबा साहा लोंदों आरो साहा लोंनोसै थान्दा बोथोरथ' ओमफ्राय एसे साहा लोंसै होननानै जों साहा लोंनानै लाबाय। ओमफ्राय बिकासआ ओरै निमु होनाय बिराद गोथाव फुदुंखायो आरोना साहाबो लोंबाय। ओमफ्राय साहा लोंनानै आङो माने अट' सिङावनो लोंबाय आरो बाहेरायाव ओंखारासै। बिसोरो बायह्रायाव लोंबाय आंनो अट'आवनो होफैबाय। ओमफ्राय साहा लोंनानै फ्रेस मोजां मोनबाय फुङावनो। ओमफ्राय बिस्कुटबो होदों बिस्कुटबो जाबाय। ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै। ओमफ्राय जायगायाबो माने थांफेराखै आरो जोङो एबार फार्स्ट टाइम थांगोन। माबायदि एबारसो नुफेरबाय आरो आं जायगाखौ माने ओरैबायदि हाग्रा सिङाव माने मैदेरबो ओंखारोनो आरोना बे जायगायावहाय। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। माला जायो बेबा बाजारा? मा बाराव जायो? ओमफ्रायहाय नै जों दा थांगासिनो दंना बे जायनि न'आव थांदों जोङो बिसानि न'आव माने रावबो थाया आरोना बोराय मानसि सासेल' थायो माने बेनो एकदम हाजो गेजेरावहाय हाजो गेजेरथार माने एकदम माने हाजो गोजौ थिखिनियाव माने बे हारसिं थायो माने दाउ बोरमा बिदिबो फियो आरोना। एलाय नै जिरायनानै अर सायगासिनो दङ। बेनो नेयो आरो गावसिनि बागान बारि न'खौ बेनो नेयो। हाजो गोजौआव हाजो थिखिनियावसो न'आ। ইমান ওখ উঠিব লাগে। खरसा जाखांबाय। ये देखो ये दिमासा का हीरो है ये। खुलुमबाई करो अभी। खुलुमबाई। Juthai.
Apel. Apel spelling bol do. Apel spelling. A double P L E. Na? Ayos dusto. Ilalong. Danas dia tuh. Pone nih mau ke situ. Oh. Itu भी ताते ऐसे माने tema उठाले पाई जाबो. हाय बोल दो वीडियो बना रही है हाय बोल दो शेष अरे आंनि गस्लाया कागे जब मैं पकड़ूंगा दो ना मैं Masa? Lambai. kalambai noa kulumbai na nih dustu mena dis nih kulumbai nih dustu mena nih bisa budong selesai hah tuh nah lagi नै दसे बेयावहाय माने फुजा सुजा जोबजोबनानै बे थिनथ्लां दंफांनि सायायाव माने दुरुं मोनसे खानानै बाथाम मोनसे होनानै हैलां खानाय दं आरो बेयावनो गाखोनानै दङ जों नै बे दुस्थ'जों आंजों ना सायख्लुम एकदम मोजां आरो बेयावहाय जिरायनो थानो बे सान्दुं सिलायाव ओमफ्राय बेयाव दसे जिरायबाय Ini bawa apa? Ini kayak susti kali ya. Tuh udah ham satu section nih klay. Ham cabu nih klay ada? Kira gue bawa? Ini kan heli deh nak, tar namote, tar nam mati tu. Tuh ini bukan nih klay ha. Ispun di kelala pujo. বিসর্জন নজনামে সমস্য পরমেশ্বর এতৎ কর্ম শ্রী নারায়ণে শ্রী চরণে সমর্পিত একবার হুজুর ভালো চাই নম Makam nena. Bolnya makam. Bukan lang. শংকর ভগবান না শিব শংকর বাবা আমার এটা আসলে আমার এই সন্তোষী মা আমার এটা আমার রানী বাপে এনেকৈ বয়স হৈছিলে তেওঁ শিৱ শংকৰ বাবাৰে নাম লয় এই বয়সৰ মানুহ সঁচাকৈ শিৱ শংকৰ বাবা এই শংকৰক নাজানে সন্তোষী মা তাকে বাচিছে তাৰ মায়ে বচাই আছে বাবাটো মৰাই দিছে আগতে এতিয়া মাহে ৰাখিছে তাক সন্তোষী মা তাকে হিয়ে বচাই আছে শিৱ শংকৰ বাবা তাৰ গেৰেণ্টি শিৱ বাবাক মই মানো বাবাৰে এনে মৰি গ'ল जानानै ঘুরাবো নাকি যাব